ओरैबायदि बरिया स्राय स्रायनो जि मोजां मोजां लोगोफोर जोंना खोथिया। दे। हाय लोगोफोर, नै दिनै आङो मा होनो खोथिया फुनो फैदों आरोना। खोथिया फुनो फैदों मानो होनबा दामानि जेबो पस्ट होनो मोनाखै आरोना। दैज्लां बोथोरनि खामानि मावनानै खोथिया फुनानै माइ गायनानै ओमफ्राय भिडिअ लानाय जायाखैमोन नालाय, ओंखायनो आङो दिनै होनो होननानै एसे फिसा बानायनोसै आरोना भिडिअ। नोंथांमोननो खोन्थानो थाखाय आङो, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ब्लेक कालार जालायबाय नै मोखांफ्रा खामानि मावनानैनो। देखाय फुनसै। ओमफ्राय खोथिया होनदों दा एसे गोलाव गोलाव। नै गोलावथार जोंना खोथिया, नै जा गोलावखा आरोना खोथिया। नै एबार बुंनोसै आं र'। हाब्रु दं नालाय ओरै सेरला जोबखायो। ओरैबायदि गोजौ गोजौ नै खारखायो जोबोद मोजां खोथिया। नै स्राय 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 खारखायो मोजांथार। एसे साफा सुना खोन्थानि र'। नै गुफुरखा नै, हा थाया मोनसेबो जि खारखायो स्रानो।